First time लोगोफोर बाव फैफेरबाय आरो ना हल गिदिर गुवारसिन देरसिन हलाव फैफेरबाय नै लोगोफोर बावनो शपिं बावनो जाग्रा थांसै गोजौआवहाय जानायाव औ बावनो जानोसैलै औ बावनो जानोसै नै लोगोफोर जाब्रेनानै थांसै दिनै आयौ बे हलावनो जाबाय अर्डारा बेलाय बावनो जानोसै अमानिबो दं नामाथाय नै माथो रावबो गैयालै दिनै रबार ना ओंखायनो बावनो जानानै थांसै बेखौ जागोन नैखौ ओंखाम एसे माबा जायो आरो उदैयाव थायो जोंना 10 मिनिटनि गेजेरावसो मोनगोन आरो ना फट'खौनो मोजां लानाय जायासैलै आंहा एकदमबारे नैबे हलावनो हाबदों नै थांसैसै नाय लोगोफोर ओरै गिदिंबोबाय ओमफ्राय दा थांसै आरो ना दा जायै फैफिनसै अर्डार होखाबाय आरो ओमफ्राय बैयाव जागोन बैयाव भिडिअखौनो एकदम मोजाङानो लाखायो लांफालासो फट'आनो 40 थाखा होनदों लोगोफोर नै दिनै मानसि गैया बेजों थांदोंमोन नामा जों दहाय जोंबो नाजालायो आरो नै हिनजावफ्रा आलासि जानोलै बिदिनोसै लोगोफोर दा बैयावसो आइसिन फैगोन आरो ना र' बेरायगासिनो एकदम बेरायजोबखासै बे जायगायावहाय गस्ला दामि दामिखौ नायनो ना नैबे गस्लाया 300सोनि मोनबा लाजागौमोन 200सोनि 10, 20, 40 हाजार हाबबासो लाजागोन दे आंनाव 25 थाखा ना 30 थाखाल' दंना बे गाननो हान्दों आंनाव 50 थाखाल' फैसा ओमफ्राय नैबो 50 थाखाल' आं बिदि गस्ला गाननो मोनफेराखै फाला 1 थाखा हरिमाल फाला आयु 3000 साननैयानो जेरै नङा आङो नैबे टि-शार्टफोरखौ बायनो हागोन स्पर्टिं गैया बेबो 2000आनो 2000 3000 जोबसोनो आयु खम गैया आरो बिदिनो 100 थाखाफोरनि मोननाय आयु 4500सोलै 50 थाखाल' जाना फैसाया लामायाव फाननायखौ बायनोसै 10थासो लांसै 100निखौ पेन्टखौ लायसिनसै माबाखौ बैलाय गस्लाया बेखौ बेसेबां लायो बे गस्लाफ्रा आं बिदिखौसो बायगोनलै बैलाय बिदिखौसो बे स्पर्टिंफ्रा बेसेबां बेयो बेसेबां बेयो मोनसे बायनानै मोननै बायबा मोनसे फ्रि होगोन बेसेबां आयु 700 आंनाव 50 थाखा दं फैसायानो आलासि बाखिथि नांजायाना बे बाखिथिनिफ्रा थांखौ लानो साबसिनलै आं ज' गाना आं बिदिखौ गानफेरा नैबे मोजां नैबे 400 नालाय 100 थाखाना साबसिन ओमफ्राय फाल्लासो जानोलै 100 थाखाना साबसिन नालाय ओमफ्राय फास्लासा मैलाला आं गिस्रानोसो फैनोलै 400 आरो 100 थाखानि गांब्रै लागोन लाया दा नांगौबा आं बिदिखौ गानफेरा एथ' दाम जायो ओमफ्राय रङानो मोजां नङा माथो नालाय बोरैबा 40,000 थालांजोबगोनदां नै सयसिमावनो जोंनि आब'आ मा 50,000 1 लाख गाहाम जोबलांजोबगोन बे गांबाल' ड्रेस मोनलांगोन बे जोंहाजोब लोगोफोर नै उनाव फैसा मोनबा लांफैगोन आरो ना आं दा आंनाव फैसायानो गैया 50 थाखा 100 थाखाल' बल जोनायाव गानग्रासो माथो होद आं बल जोनायाव गाननायखौ गाननो चाइनाफोर गानग्रासो नैबे उन्दैफोरनिसो मानसिखौ गोसोम गुफुर नुलायलाय 300 गाहाम बियो ओमफ्राय नालाय माबा मोजाङा नङाबा नालाय ओमफ्राय मोजां नङा बेबायदि कुवालिटिखौ मोनाथ' नोङो कुवालिटिथ' मोजां ओमफ्राय रङानो मोजां नङा रं मोजां नङा मालाय बिदिसो गानखायो हौवा आंहा 100 थाखानि गान बिदिया बेसेबां आयु 1000 होमबालाय 10थासो बायगोन आं 100 थाखानिखौनो लामायाव जावलासो जानो 10,000 फैसाखौ जोबलांगोन ओमफ्राय जेबखौ लाला जेबा बोरो जेबा नों जेब लानो होननाया बेगा औ बे गाहायावसो ना होद आंलाय बेखौनो
बेफोरनि आरो ना एबारनि फ्रावसो लांफैयो ओद बिदि नङा निजोंसो ए बे नामा